सान्दुं गोसायाव अराव संनायनि मजायानो आलादाखा। सासेयाव ससेल' आरोना साब्रैनि सबब्रै। चाइनिसनिसो आरो चाइनिसनि दै होनानै बेखौ होनोसै एबार हाखावना। थाइब्रै थाइबा सयथा नानोसैलै जौ लोंग्रानिसो बियो। Kayak gue sih anteng ya play nak udah. Nah itu juga episode ko kayak बेखौ एप्ले जोबनानै माने खारंजों संगोन आरोना नोंथांमोना नायलांदो खारंजों माबायदि जायो सोर माबायदि जायो ना खर'जों खारंजों संनानै जानोसै आरोना। खारं बिबार सोर जायो खारं बिबारखौ गोखासो आरोना ओमफ्राय आङो बिराद गोथाव मोनो गोखाबाबो। खारै होनानैसो संदो आरो खारै होनानै थावजोंबो जायो ओमफ्राय इदि बाथाय खारैजों गोथावसिन जायो। थावबो एसे होबाय खारैबो एसे होबाय नाया थावजों जाबाय खारैखौ ओमफ्राय गेब्लेनायनि थाखाय होबाय आरो ओरैनोथ' गेब्लेखायो। मोनबाय ओंखामा। सान्दुं गोसाजों अराव संनायजोंबो गुदुं जाजोबनानै मबाइलानो हें जानानै माथोआनो मिलाया भइसआनो मिलाया बिदि जाहैबाय ओमफ्राय माबायदि नुखो नोंसोरलाय गोथाव जादों बायदि नुदों ना गोथाव जायाखै बायदि नुदों? नै फाइनालि मोनबाय ओमफ्राय बेनो आरो खारंजों ना खर'जों खारंआ खामसि जानोसैसो आं जाहागोन।